बे समाव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथावना खौरां होनो सिगांदों। फिन बर'नि माखासे रोंगौथि गोनां गथ'साफोरा माहारियारि थाखोनि मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो खाबु मोनदों। तामुलपुर जिल्ला पुब गसुकाटा गामिनि रंगिना बर', रितु बर' आरो लन्थिबारि मासगारि गामिनि प्रिया दत्तआ बैथि दाननि 10 खालार खालि मुम्बाइनि थानेयाव जानो गोनां इन्डियान डान्स पावारनि अडिशनाव बादायनो खाबु मोनदों। बेखौनो खौरां मोननानै बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि दिथागिरि हरकेश्वर बर'आ गावनि मावथि हान्जाखौ लानानै खाबु मोननाय रितु बर', रंगिना बर' आरो प्रिया दत्तनि नखराव फैना खौरां लाफैदों। लोगोसे साथामखौबो आर'नाइजों बरायो। मख'नो गोनांदि रितु बर', रंगिना बर' आरो प्रिया दत्तआ बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि मेगा राउन्डआव सायख'जानानै सेमि राउन्डनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरमोन। बेखौनो बिथांमोननि खाबु मोननायखौ खोब गोजोननाय फोरमायदों बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि दिथागिरि हरकेश्वर बर'आ। लोगोसेयैनो बादायलायनायाव बिजाथिफोरनो जेखि गोनांथियानो जाया मानो बड'लेण्ड गट टेलेन्ट रियेलिटि श' हान्जानिफ्राय होनाय जासिगोन आरो रायजो राजाफोरखौबो बड'लेण्ड गट टेलेन्ट हान्जाखौ हानायमानि मदद होनो खावलायदों हरकेश्वर बर'आ। दिनैनि समाव जोबोद गोजोनथाव खौरां जे थारैनो जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमनि जे मोनसे नाजानाय मोनसे थांखिया दिनै फैनानै मोनसे जाफुंसार महराव मोननो हाबाय। थांनाय मास मोननैसो सिगाङाव जोंहा बाक्सानिफ्राय सासे हिन्जावसा जोंहा बिनानावा बियो जे थाइलेण्डआव थांनानै बिथाङा ब्रन्जनि बान्था देरहानो हादों। लोगोसे दिनैनि समाव जोंहा रितु बर' आरो रंगिना बर' आरो लोगोसे प्रिया दत्त बिथाङा फैबाय थानाय समाव जे 10 तारिखआव जानो गोनां मुम्बाइनि इन्डियान डान्स पावाराव बाहागो लानो थांगासिनो, जेराव बड'लेण्ड गट टेलेन्टआव बिथांमोना बाहागो लादोंमोन। लोगोसे बड'लेण्ड गट टेलेन्टआव बिथांमोना सेमि राउन्डनि थाखाय मोनसे सायख'जादोंमोन। दा फैनानै बिथांमोना जे बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि गेजेरजों जे मुम्बाइआव जे मोनसे सायख'जाबाय मोनसे सुजुगखौ जे मोनबाय। आसा खालामो बिथांमोना बेयाव देरहानानै जोंनि बड'लेण्ड हालामनि आरो आसामनि गेजेराव मोनसे मुंखौ सोरजिनो हायो। आरो बेनि थाखायनो जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमा बिथांमोनखौ मरेलि आरो फाइनान्सियेलि जों सापर्ट खालामगासिनो, जाहाथे बिथांमोनाव थांनाय आरो थानायनि थाखाय बेबस्थाखौ जों खालामदों बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमा। आरो बेखौनो आं खावलायनो लुगैयो जे साफ्रोमबो बड'लेण्ड हालामनि रायजो राजा जायफोरा बिथांमोना सानो जे समाज सिबिनायाव जोंबो मदद होनो गोसो दं, बेनि थाखायनो आं सानो बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमाव नोंथांमोना मरेलि आरो फाइनान्सियेलि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमखौ सापर्ट खालाम। आरो आसा खालामो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो जे बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमखौ जाहाथे हाजासे मदद खालाम। मानो होनबा जोंहा फेब्रुवारियाव फैबाय थानाय जे फेब्रुवारि दानाव ग्रेन्ड फिनाले जानो थांगासिनो। बेखौनो आङो गुरैयै एज ए टीमनि जानानै आं आखाइ खबजोबनानै खावलायो जे जाहाथे जोंनि टीमखौ गोख्रों खालाम आरो फैबाय थानाय समाव जोङो साबसिननि थाखाय जे खामानि मावनो जों नाजाबाय थागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।